खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जों नोंथांनो लानानै फैदों 25 अक्ट'बर 2025 नि सानफ्रोमबोनि राशिफल। फै जों मिथिना लानि नोंथांनि साना माबादि जागोन मेष राशिनिफ्राय मीन राशिसिम। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि: दिनै नोंथाङा गोबां खामानिफोरखौ मावफुंनो हानाय जानो हागौ, नाथाय गावखौ जोथोन लानायखौ गोनांथि होनाया गोनांथार। धैर्य आरो सोरजिथायनि सायाव गोसो होनाया गोनांथार जागोन, मानोना गासैबो बिथांखिफोरा आसा खालामनाय बादि जाफुंनाय नङा। वृषभ राशि: दिनै नोंथाङा जाफुंसारनायनि ओंथिखौ साननानै लानो हायो। नोंथांनि लुबैनायफोरखौ मोनफुंनाया गोजोननाय लाबोगोन। दिनै नोंथांनि थांखिफोरा नोंथांनि थार गोनांथिफोर आरो लुबैनायजों गोरोबनाय नंगौ ना नङा बेनि सायाव गोसो। मिथुन राशि: दिनै गोसोआव लाखि दि गोजोननाया नोंथांनि थांखिफोरजों गोरोबनाय सायख'नायनिफ्राय फैयो। नोंथाङा थारैनो मा लुबैयो बेनि सायाव गोसो होनानै नोंथाङा जिउआव गोदान खाबुफोरखौ नेभिगेट खालामनो थाखाय साबसिनै थियारि जानो हागोन। कर्क राशि: गोसोआरि गोजौ गाहाय जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोजाम दान्थे-बिदान्थेया सुस्रांजानो हागौ। गावनि सावस्रिनि सायाव एसे जोथोन ला। सिंह राशि: दैदेननायनि रोंग'थिआ बांगोन। खामानि थिलिआव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। रां थिसननायनि थाखाय समआ मोजां जायो। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। गोदान सोमोन्दो गायसननो हागोन। कन्या राशि: गावनि सावस्रिखौ जोथोन ला। खामानियाव गोबाव जानो हागौ, नाथाय धैर्यजों आवगाय। नखरजों सम हगारनाया मुलाम्फा जागोन। गोसोआरि गोजोननायखौ लाखिनांगोन। तुला राशि: मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नोंथाङा मोनसे गोथार फोरबोआव बाहागो लानो हागौ। वृश्चिक राशि: थाखोमानाय सुथुरफोरनि सांग्रां था। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं, नाथाय खरसायाबो बांनो हागौ। नखरारि जिउआव एसे टेनसन जानो हागौ। धैर्यजों खामानि माव। धनु राशि: सोलोंथाइ आरो बादायलायनायाव जाफुंसार जागोन। खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। दावबायनायनि खाबुफोरा सोमजिगासिनो दं। मकर राशि: खामानि थिलिआव सोलायनाया जाथावना। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोदान बिबानफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। नखरारि जिउआव गोरोबलायनायखौ लाखिनांगोन। कुम्भ राशि: गोसोआरि गोजोननायखौ लाखिगोन। गोजाम दावराव-दावसिफोरखौ सुस्रांनो हागौ। खामानि मावनाय जायगायाव दिदोम थानांगोन। माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। मीन राशि: सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। लुबैनाय मुवाफोरखौ आरजिनो हागौ। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 25 अक्ट'बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्था।